दिनै 1 मे बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि रुंसारि सान। बिथांनि रुंसारि सानखौ बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावख'आव सानजारि नोगोराव फालिनाय जायो। बे हाबाफारियाव बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोजोनखौ हास्थायनानै बिबार बावजेनो। बे हाबाफारियाव बर'नि माहारियारि आफाद लोगोसे फरायसाफोराबो बाहागो लायो। दानिया फै बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों खोनासंनि। दिनैहाय 1 मे 2022 मायथाइ। दिनैनि साना फारसेथिंजाय गोजोनथाव बाथ्रा, फारसेथिं दुखुनांथाव बाथ्रा। गोजोनथाव होनोबा दिनै बुहुमनि मोनसे श्रमिक दिबस। बेखौ नायोबा बुहुमनि नाख्रेबजानाय, नासयजानाय, सुजानाय गोरिब मानसिफ्रा दिनैनि समाव उदांस्रि मोनदोंमोनखाय दिनै बे रंजानाय सानमोन। जोंबो गोग्लैसोनाय, नाख्रेबजानाय, सुजानाय मोनसे हारि हिसाबै जोंहाबो उदांस्रि मोननायनि थाखाय रंजानाय सानमोन। नाथाय फारसेथिं दुखुनांथाव बाथ्रा नैबे जाफैबाय जे जोंनि हारिनि गेजेरनिफ्राय सासे गेदेमा दैदेनगिरिया दिनै बे अक्ट'आव 1 मे अक्ट'खालिनो रुंसारि जालांदोंमोन केन्सार बेमारजोंहाय। दा बेनो जाहैबाय जोंनि बड'फा, जायखौ जोङो मान बावबोदों बा जोङो बिथांनि दैदेननायजों जोङो हाबा मावदों। गोबां गोलाव सोमावसारनायनि हाबाफारियाव जों बाहागो लाबोलायदोंमोन। दा बिथांनि दिनै रुंसारि सान। जोङो बर' कसारी अनसाय गावारि खुंथाया थांनाय बोसोरनिफ्रायनो बिथांनि थैनाय सान बा रुंसारि सानखौ जों फालिबोदों। दिनैबो जोङो बेखायनो गोसोखांनानै बिथांखौ गोसोखांनानै जोङो दिनैनि हाबाफारिखौ जोङो लादों। बिबार बावनाय हाबाफारि। बे जोंनि हाबाफारिया जोब्बायानो। दा बाथ्राया आं बेखौ बुंनो लुबैगोन जे बड'फानि फारसे जोंनि जि मोनसे बिथांखौ मान बावनाय, बे मान बावनाया ओरैनो खुगाजोंल' जानो नांला। बेखौ मोगथां हाबा मावनायजों जोङो मान बावनानै दिन्थिनानै आरो बिथांनि जिउमानि आलो गोजोननि थाखाय बिथाङा जि सानस्रिफोरखौ, जि बाथ्राखौ जों बुंलांदों, गुबैयैहाय फंसे बाथ्रा बुंलांनाय दहाय आंनि बिबुंथियावबो आं बुंदों। जेरै बिथाङा बुंलांदों गाव थैगोनखौ मोनथिखाबायमोन बिथाङा, केन्सारजों गाव जे बिदाय जासिगोन बेखौ रोखा जाबायमोन। ओंखायनो मोनसे बाथ्राखौ दैदेनगिरिफोरनि सिगाङाव रायजो राजानो मोनसे बिथाङा रादाब होलांदोंमोन। बे रादाबानोमोन मा? आंनि थैनायाव आंहा जेबो दुखु थानाय नङा, नाथाय आंनि सान्थौ, सानस्रि आरो आंनि बोसोनखौ बावनानै थाङोब्ला बावहाय आंहा सहायख'हायै दुखु थागोन होननानै बिथाङा बुंलांदों। दा बे बाथ्राखौ जों गोसोआव लानानै हाबा मावनांगौ जोंहा दङ। आरो बिथांनि थांखि सानस्रियानोमोन बर' हारिखौ मोनसे बुहुमाव गेरेमसा बर' हारि हिसाबै गायसननाय, राव, थुनलाइ, हारिमु, रांखान्थि, राजखान्थि फारफ्रोमबो दिगावनो दावगाहोनायनि थांखिया बिथांजों लोगोसे जोङो ज' जेराव खामानि मावलायदों बिथाङा जोंनो बुंलांनाय, फोरोंलांनाय बे बिथांनिनो सान्थौ मोन्थोरमोन आरो। ओंखायनो दिनै बड'फाखौ बिनि जिउमाखौ गोजोन होनांगौबा बिनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ जोङो गनायनानै, आजावनानै, गोरबोआव फोनांनानै हाबा मावोब्लासो जाफुंहैगोन। जेब्ला जाफुंहैगोन अब्लानो बड'फानि जिउमाया थारैनो बियो गोजोनगोन। मानोना बिथाङा गाव आफादगिरि जानानै थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा रौतानि दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव इं 1986 मायथाइयाव रुजुना लादोंमोन। आरो बेनिफ्राय बिथाङा जिरायनाय गैयै हाबा मावलांदों, न'खर नागारदों, बिमा बुरिखौ बे नायनो हायाखै, न'खरनि हालोदा गाज्रिमोन, बायग्रबनायमोन, खोब गोरिब न'खरनि सुबुंमोन। बे गिदिरथार सरकारनि साख्रि बिबान मोनसेयावबो बिथाङा बर' हारिनि अलखदनि थाखाय साख्रिखौ नागारनानै बर' हारिखौ सिबिनो होननानै बिथाङा सिगांदोंमोन आरो जोंखौ दैदेनदोंमोन। दा बिथाङा सिगाङाव थानानै गासिबो थांखि बा गासिबो हाबाफारिखौ गावनो दैदेनोमोन। जों खालि लोगोआव थाफानाय खामानिल' मावनो गोनां जायोमोन। बेखौ जोङो मोनबोदों आरो बे रोखा बाथ्रा। बड'फानि जि सिमाङा गेरेमसा बर' माहारि दानायमोन, नाथाय दिनै 3थि गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो जि बर'नि थाबोनाय केडारफोर बा रन्जन दैमारि बिथांमोना जि जेलनिफ्राय उदां जायाखै। फारसेथिं जि रायलायनाय प्रमद सरकारनि बिथांमोना दिल्लीयाव थांनानै सावरायबाय थादों। नोंथांखौ लिंहरनाय जादों बा लिंहरोब्ला उनावहाय नोंथाङा बेफोराव बाहागो लागोन होननानै सानो? आं बेखौ बुंबोबाय आगोलावबो। आङो आंनि माखासे जथुम्माफ्राव जेब्ला आंनाव सोंनाय जायो आं बुंदों, नंगौ जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव 3थि बर' गोजोन गोरोबथाखौ खालामदों। खालामखांनायनि उनावहाय दिनैहाय जाय आफादफ्रा लोगो नांनानै बुंनो थाङोबा दुलाराय बर' फरायसा आफादा प्रनयनाव
बेनि उनावहाय NDFB मोनब्रै हानजा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जोङो बे गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। दा आं बेखौनो नोजोर होबोदों नंगौ दिनैहाय आङो खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो आरोबाव खावलायनो लुबैगोन बुंनो लुबैगोन रादाब होनो लुबैगोन जे गोबां NDFB दैदेनगिरि आरो मावथिफ्रा दाबो जेलाव दङ बिथांमोना गवाखै। नाथाय बाथ्रा बे आं बुंनो लुबैनाया जे जोङो जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोंनि मावथिफोरखौ जोङो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि जे हाबाफारि लानांगौ आं बावहाय आंनि नोजोराव जेरैबायदि जोङो हाबाफारि लानांगौमोन सरकारखौ नारसिननायनि हाबाफारि लानांगौमोन आंनि नोजोराव बेखौ आङो नुवाखै बे सैथो बाथ्रा। आं खावलायदों बिथां प्रमद बर' बिथांखौबो BTSनि चिफ आरो गासै दैदेनगिरि बिथांफोर जायफोर सागान होदों आरो सागान होग्रा आफादफोरखौबो आं बुंदों ज' थांनानै दिल्लीयाव रायलायनांगौनि गोनांथि आं दं बायदि मोनो आंनिफ्राय। ओंखायनो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव हानजाया थांनांगौ एकर्ड सिगनेटरि जायफ्रानाखि गोरोबथायाव सागान होदोंमोन बेवहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव NDFBनि जायफोर हमना लादो सावरायग्रा बिथां दंमोन सावरायग्रा बिथां धीरेन बर' थाबाय गबिन्द बसुमतारी थाबाय रन्जन दैमारि बिथां थाबाय दा रन्जन दैमारि बिथांथ' जेलाव दङ बा जों थाबाय आरो एबसुनिफ्राय बै समनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि आरो प्रमद बर' बिथांजों ज' थांनानै रायलायहैनांगौ बायदि आं फिल खालामो। माने जोङो मेम'रेन्डाम लानानै जे रायजो राजा लुबैबाय जेराव एकर्ड मोनसे जानानै थांबाय दायदसआथ' जादोंमोन नंगौ खिन्थु बे दायदस जानायखौ जोङो बोरैहाय रेजें खालामनो हायो बा लामा दिहुननो हायो लामाथ' ओंखारहैनो बाथ्रा थानायाव दं आंहा फोथायनाय दं लामा ओंखारगोन। नाथाय जोङो जे ज' जानानैनो खामानिखौ मावाखैना थाङाखैना जोङो खेबसेबो थाङाखै जे दिल्लीयाव जोङो प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनांगौ बा हम मिनिस्टारखौ लोगो हमनांगौ जों बे खामानिखौ मावाखै। दा ओंखायनो बहाबा नङा बहाबा बियो जे गब्लं थादों बा गोरोन्थि जादों आं बिदि फिल खालामो आरोखि। ओंखायनो आं खावलायगोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव थाबैनो जोङो जायफ्रानाखि गोरोबथायाव मुंसाइ होदों सागान होदों बिसोर थांनांगौ आरो लोगोसे एकर्ड सिगनेटरि जायफोर आफादफोर दंमोन गोरोबथायाव सागान होनाय आफादफोर दुलाराय बर' फरायसा आफाद थाबाय NDFBनि मोनब्रै हान्जा थाबाय आरो लोगोसे बुंनो थाङोब्ला खौसेथि बर' सुबुं आफाद दिनैथ' NDFBआ न' डाउट बेखौ डिसपेन्ड खालामबाय बिहा माबा गैला अब्लाबो थांनो आफादाथ' दाबो गैया नङा दङ मोनसे आफाद दादों जेनेबा सोरहाबा वाइल्डफायर एस'सिएसन नाम लादों बा बोरैबा क'अर्डिनेसनबो दानानै दङ। दा बेफोरनि गेजेरजों जोङो ज' जानानै थांनो हायैनि बाथ्राथ' गैया थांनांगौ आरो रायलायहैनांगौ उनावहाय मा जायो बे आलादा बाथ्रा माबा मोनसे लामाथ' ओंखारनो हागौ आरो पलिटिकेल प्रेसार बेखौ होयोबा लामा ओंखारगोन होननानै आंहा फोथायनाय दं। नाथाय दिनै पलिटिकेल प्रेसार होनो थाखायनो जों ज' गैया खौसे गैया बेबो मोनसे जाहोन आरो बिदिबो जादों नामा आं साननो लुबैयो सोरबाया उदां जानानै फैयोबा सोरनिबा पलिटिकेल एक्जिस्टेन्स बा गावबा गावनि मानसिनि माबा मोनसे गोमागोन मागोन बेफोर साननायफ्राबो हयथ' दङ नामा आं बिदिबो सानो आरोखि। जाबो जानो हागौ नाथाय बिदियाबो थाया न'आव थानोबो हागौ सोरनिबा साननायाव जायनि जाहोनाव रन्जन दैमारि बिथांखौ उदाङै गहोनायनि बाहेरायाव लाबोनायनि जि खामानि मावनांगौ बे मावनायाव दाबो जोङो आंनि नोजोराव जेरैबायदि जानांगौ जानाय आं नुवाखै बे सैथो बाथ्रा। ओंखायनो आं खावलायगोन जोंनि गेजेराव डिफारेन्सेस थायो गोबां आफाद थाबाय गोबां सान्थौखौ बिथा खालामनानै जों खामानि मावलायनाय बे फारागा थागोन अब्लाबो बर' एस ए हल जों बोरै खौसे जानो हायो आरो जोङो खौसे जानानै बोरै जोंनि आद्रा थानाय थांखि मोनसे सिमांखौ जाफुंहोनो हायो बड'फानि जे सिमांमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि आरो बड'फानि जि मोनसे जोंनो होलांनाय मोन्थोरफोर बेखौ जोङो बोरै गोरबोआव बजबनानै बा गोरबोआव लानानैहाय जों खामानि मावनो हायो सैथोजों हाबा मावनो हायो बेफोर जोंनि थाखाय गोबां साननांगौ मावनांगौ आद्रा हाबा बिबानफ्रा दङ आरोखि। दा ओंखायनो बड'फानि जि मोनसे गेरेमसा बर' माहारि दानाय प्लेनाव थांनोबा खौसेथिया गोनांथार। जोंनि गेजेराव गावबा गाव मुलाम्फा मोननायनि बाथ्रा गैया बा मासि लानानै पावार लानानै जोंनि हारिखौ थेर बेथेर खालामनो जोंनि थांखि जानो नाङा। हारिखौ जोङो दैखांनो जेरावहाय सदबांसा लानानै खामानि मावबोदों बेखौ बावनानै थांनो नाङा। दा ओंखायनो आंनि खावलायनाय बे थागोन जे बर'नि गेजेराव ओंखायनो आं बुंबाय थादों बा जोङो बुंबाय थादों खौसेथि बर' सुबुं आफादा बुंबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबोदों जे जों खौसे जानांगौ खौसे नङा बेथ' बड'फानि होलांनाय मोन्थोर। मानोना जों मोन्थिगौ इउनाइटेड उइ स्टेन्ड डिभाइडेड उइ फल बेखौ गोरलैयैनो बयबो बुजियो मोन्थियोब्लाबो नाथाय जों जे गोरोन्थिखौनो मावबाय थायो गोरोन्थि मावनायनिफ्राय जे जों गोजान जानोनो रोङा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव। ओंखायनो गासैबो डिफारेन्सेसफोरखौ फोजोबनानै जोंनि गेजेराव रायलायनायखौ फ्रिकुवेन्ट खालामनांगौ गले गले खालामनांगौ आरो जोङो रायलायनानै माबा मोनसे
मेकानिजम जों थिग खालामथारनांगोन आरो बर' एस ए होल जों गासै दुलाराय बर' हारिया ज' जानानै इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोलखौ जेब्लासिम खालामनो हाया आं बुंगोन दिनैबो खौसेथि राजखान्थि जांख्रिखांनाय सोमावसारनायखौ जेब्लासिम बर'फ्रा लाबोनो हानाय नङा जोंनि आद्रा थांखि मिजिं सिमां आद्रा थानाय बेखौ जाफुंहोनांगौआ गोब्राब होननानै आं मोनदांहरदों आंनि बिथिंनिफ्राय।